राजाफोर आंनि आइखौ अननानै बियो गावखौनो थाल मोना आरो हठात खरि गोग्लैयो हायाव। खुलुमबाय लोगोफोर, अब्ला भिडिअखौ जागायनि। दा नोंथांमोना नुबाय दिनैहाय आं लाबोनाय नैबे भिडिअआ रंजानायनि एबा मोनसे एन्टारटेनमेन्ट भिडिअ नङा, बियो मोनसे जोबोद सिरियास आरो दुखुनांथाव मोनसे भिडिअ आं दिनै लानानै फैदों। नैबे चिरां डिस्ट्रिक्टनि खैलामैला एरियानि पर्बतजरा जायगानि मोनसे दुखुथिया बर' नखर, जाय नखरावहाय बिमाया एबा आइजोआ माने गोब्राब लोमजानानै बिथाङा न'आवनो दंबाय थायो। बिथांखौहाय दा थाखा फैसा गैयिनि थाखाय राहा गोथे जानानै बिथांजोखौ न'आवनो दोनबाय थानो गोनां जादों आरो मिथिनो मोन्दों बे नखरावहाय गार्जेनाबो बर्थमान गैया। दा नोंथांमोना नायलांदो आरो नोंथांमोना नैबे मोनसे बर' नखरखौहाय, दुखुथिया बर' नखरखौहाय नोंथांमोना अनखांदो। मानसिखौ हेफाजाब होनाय, अननायानो इसोरखौ सिबिनाय मोनसे हाबा। नोंथांमोननिफ्राय जा एसे एनै बयबो हरलायोब्लानो बिथांनि जिउआ रैखा जागोन, नखराव गोजोननाया फैगोन। अब्ला नोंथांमोना नायलांदो नैबे मोनसे दिनैनि दुखुनांथाव भिडिअ। दा नैबेनो जाबाय नै मोनसे दुखुथिया बर' नखर, जाय नखरानो जाहैबाय आब' लुसि बसुमतारिनि सासे बेमारिनि। दा नोंथांमोना नायदो बिथांमोननि नखरनि अबस्था। नैबे बिथांमोननि नखर माने गरिब अबस्था, बिथांमोनहा राहा गोथे जानानै दङ। बेमार गिदिर जादोंब्लाबो नायनानै थानो गोनां जादों रां रुफा गैयिनि थाखाय। दा नैबे गामि खाथिनि ने नोङो? औ, आं बिनि बिबोनां। बिबोनां जायोनो, ओमफ्राय न'आबो खाथियावनोखा। औ, ओमफ्राय नैबे जाहैबाय फिसाला। नै मा नाम नोङो? सार्बियुस बसुमतारि। सार्बियुस बसुमतारि। स्कुल हाबनो ना हाबले? स्कुल हाबले आं। हाबनो हायाखिसै? ओहो, हाबनो हायाखिसै। बिमानि थाखायनो थाखा फैसानि प्रब्लेम। औ। ओरै आं हाब्लाबो ओरै फंबाय दङ, बिनानाव दङ, बिसोरबो माबोरै सोनो हानाय बिसोरखौ। दा फंबाय सासे दङ, बेबो सेमिस्टाराव फरायगासिनो खैलामैलायाव। ओमफ्राय दा थाखा फैसानि प्रब्लेम। आं हाबोब्ला बिसोर हाबनो मोना। नखराव जानो थाखाय एसेबो थाखा फैसानि माबा हेफाजाब मोना। दा बिफायाबो गोजान जायगायाव दंहैयो। फैयैयाबो 6 इयारानो जाबाय, 6 बोसोरानो जाबाय। दासिमबो जेबो फैनायनिबो खबर गैया, थाखा फैसा हरनायनिबो खबर गैया। मथा मथि फनबो हरला। मा जाखो नखराव खबरखौनो लाले एसेबो। दा फैनायनि खोथा बुङोब्लाथ' थगायहरबायसो थायो मालाबा मालाबालाय। फैनो होनहरनो? फैनो होनहरदों, ओमफ्राय फैया। दा बे अबस्था बिथांहा माने खोथाया जाहैबाय, दा बिथाङा फिसाला देरसिन जानानै दा गावबो फरायनायखौ दोनथ'नो गोनां जाबाय नखरनि अबस्थाखौ नायनानै। खारन गावनि उन्दैसिन बिनानाव आरो फंबाय दं, जाय फंबाय आरो बिनानावनि फरायनायखौ नायनो गोनां। आरो मिथिनो मोन्दों आरो फिसाजोआबो एबा बिनानावा दा न'आव गैया। बेबो माने नखरनि अबस्थानि थाखायनो, बिमानि नैबे अबस्थानि थाखायनो स्कुलखौबो एबा फरायनायखौबो गारनो गोनां जानानै दं। दा माथ्र लास्ट फिसाला, उन्दैसिन फिसाला नैबे बाबु, नैबेल' दा स्कुल हाबनानै दं आरो नै। बेनिफ्राय बेमारियाथ' नैबेनो जाहैबाय नै, बेनो जाहैबाय आब' लुसि बसुमतारि। नों मामिखौ हामजानो लुबैना लुबैया? नैबे बाबुआ जाहैबाय उन्दैसिन फिसाला, नैबे आब' लुसि बसुमतारिनि। बेनिफ्राय बियो दा स्कुलाव हाबगासिनो दङ। बेनिफ्राय बेनि अबस्था, बिमाया बेबायदि थाबाय थायोब्ला एबा गार्जेनानो गैया दा बर्थमान, बिदायासो माने खुनुरुखुम मेनेज खालामो। बिदायाबो नांगौ बायदि बैसो जायाखै दाबो। दा बेनिखायनो नोंथांमोनाव खावलायनाया बेनो, नैबे बाबुमोननि जाहाथे इयुन फिउचारखौ नायहरनानै बिथांमोननि फरायनाय, जानाय लोंनाय, लोमजानाय साजानाय आरो बिमानि नैबे अबस्था, नोंथांमोना बुजिबाय जानांगौ बे नखरनि अबस्था एबा थासारि मा जानानै दङ। दा बेनिखायनो नोंथांमोना अनहरनांगोन नैबे मोनसे दुखुथिया नखर एबा आब' लुसि बसुमतारिखौहाय। रायजो राजाफोर आंनि आइखौ अननानै थाइसे थाइनै दान हरदो। आंनि आइयाबो मोजां जाथोंसै। गोबावनिफ्रायनो आइया बिदि जाबाय थाबाय। दा बिथांमोना माने बेबायदि गोब्राब जानायखाय हस्पिटालाव लानानै थांदोंमोन, मिथिनाय बायदिब्ला जोंनि बङाइगावनि सेन्ट अगस्टिन हस्पिटालावहाय। बेनिफ्राय बिथांमोनहा रां गैजायैलाय बिथांजोखौहाय, आब' लुसि बसुमतारिखौ हरसेल' दोननानै लानानै फैफिननो गोनां जादों। दा बेनिखायनो नोंथांमोनाबो अनहरनांगोन, जेरै आंबो
अननो गोसो जादों नुफैनानै बिसिनि थासारिखौ नुनानै दा बेमाराखौबो नोंथांमोना मिथिनो लुबैगोन दा बेनिखायनो मा बेमार एबा माबायदि उसुबिदा देहानि उसुबिदा बेखौ जोङो बे आब' लुसिनि फिसालानिफ्राय जोङो मिथिनानै लानि फंबाय ओमफ्राय नोंसिनि मामिनि बेमाराखौ मा होनदों डक्टरा? डक्टर बुंनाय बायदिबाथ' खर'आव नायनांगौ होनना बुंदों। खर'नि थाखायसो गोग्लैबाय थायो होनना बुंदों। ओरैनो न'आवहाय माबायदि उसुबिदा जायो जेनेबा नोंसिनि बिमाया जेब्ला जायो माबायदि जायो? न'आव ओरैबायदि जायो बियो गावखौनो थाल मोना आरो हठात खरि गोग्लैयो हायाव गोग्लैनायजों लोगोसे मोदोमा राख्रेंजोब्बाय दा सालाय बहननानै हाथायाव उख्रेबाय दा सालाया बौजोब्बाय ओमफ्राय बेनि उनावनो हाङा बन्द जायो आरो फुरा हां बन्द जाखायो ओमफ्राय बिदिनो 3 मिनिट 4 मिनिटसोनि उनावसो हुसआव फैयो। हुस गैयि जायो ने? औ हुस गैयि जायो। बेनिफ्राय डक्टरा मा फोरमायदों बेमारखौ मा होनना खिन्थादों? डक्टराथ' बेरामखौ खर'आवसो नायनांगौ होनना बुंदों। ओमफ्राय थैयाबो खम होनना बुंदों डक्टरा। ओमफ्राय खर'खौ नायबाय चेक खालामदों? नायनो मोनाखै खर'खौ फैसानि थाखायनो। खर'नि ब्रेननि उसुबिदा होनना बुंदों। ब्रेननि उसुबिदा। दा बेनि थाखायनो थैयाबो खम जानो लोंनो थिग हाया। बेनिफ्राय डक्टरा मा होनहरखो लास्टआव? डक्टराथ' गुवाहाटियावसो लांनो थिनदों। ओमफ्राय जों एफा गोजान लांनोबो थाखा फैसानि प्रब्लेम। दा बेखायनो आं रायजो राजाफोरखौ खावलायो आरो आंनि बिमाखौ नायनानै आंनि फंबायफोरखौ नायनानै आंनि बिनानावफोरखौ नायनानै नोंथांमोना गरसे गरनै डनेसन हरोबा मोजां जागौमोन बेखौनो आं आसा खालामो आरो। दा नोंथांमोना खोनाबाय मिथिबाय नैबे दुखुथिया बर' न'खरखौ दा बिथांमोननोहाय गोबां अनसुंथाइनि गोनांथि जानानै दं। बिथांमोनहा राहा गैले माने न' बांनि अबस्थाखौ नोंथांमोना नुबाय आरो बिथांमोनहा नैबे खलबसे हाल' दंजायो। बेनिफ्राय अबस्था गाज्रिनि थाखायनो बिथांजोनि आब' लुसिनि फिसाफ्राबो फरायनो मोनलायि अबस्था दिनैनि दिनावहाय। दा बेनिखायनो नोंथांमोना जा एसे एनै हरनानै अनहरो बेनो गोबां मोनसे अननाय दानखौ मोननानै बिथांजोआ फाहामथायखौ मोननो हागोन। बेनिखायनो नोंथांमोनाव आङो खावलायबाय नोंथांमोना जा एसे हायोब्लाबो बेखौहाय अननानै एसे खस्थ' खालामनानै नैबे आब' लुसि आरो बिनि फिसाफोरनि अबस्थाखौ बिसिनि मोखांखौ नायनानै नोंथांमोना थाइसे थाइनैब्लाबो नोंथांमोना हरदो आरो नोंथांमोना हरनो थाखाय आङो स्क्रिनाव होबाय थाखादों एकाउन्ट नाम्बार आरो गुगोल पे नाम्बार UPI ID स्क्रिनावनो दङ नोंथांमोना बेयाव हरनो हागोन। बेनिफ्राय बियो UPI ID एबा एकाउन्ट नाम्बारा नैबे आब' लुसि बसुमतारिनि फंबायनि हिलारुश बरगयारी नैबे एकाउन्टाव हरब्लानो नैबे आब'निसिम सफैगोन। दा आब'नि एकाउन्ट नाम्बारखौथ' होनो एसे उसुबिदा जाहैबाय गावनो बेमारि बख'नो मानो फैसा बख'नो उसुबिदा जायो आरो फिसालानिफोरनियाबो थिग रोखोमै एकाउन्ट नाम्बार गैया एबा एकाउन्ट गैया बेनिखायनो बेखौ होनाय जाबाय। दा आसा खालामबाय नोंथांमोना आखाइ फोलाव हरगोन होननानै नैबे दुखुथिया बर' न'खरखौ नायनानै। दा एसेनोसै दिनैनि भिडिअखौ आं बेयाव दोनथ'बाय। गोजोन्थों।